Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोना माबोरै दं? आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ. So दिनै बैसागोनि 2 तारिख. So दिनैहाय गामिनि रायजोफोरा गासैबो मोसानो फैगासिनो. ओमफ्राय दा जोंहानि न'आव माने मोसा फैबाय थादों आरोना. जोंहानि न'आव मोनफैसिगोन, so बेखायनो नोंथांमोनखौ आङो देखायनो होननानै भिडिअ बानायदो. आंथ' मोसानो थांनो मोनाखै देसन, बेनिखायनो आङो नोंथांमोननो बैसागो नालाय बैसागो बोथोरखाय मोसानायथ' देखायखानांगोन, बेखायनो जोंहानि न'आव मोसानो फैनायखौ देखायनो नागिरदों. स' नोंथांमोना नायबानो जाबाय. स' थ' बिदिबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै. Cintu skin gaya mana? Gaya? Gaya? Kamu tiap gaya nih. Laga. Bosan apa? Hitkan lah, hitkan. Dannya sire begini.
Đây là thầy suy từng thầy nữ. Nhốn là cái disconnected. Here. Last time we second. Last year. Last year. Hey, ini dia kemudian. Last year. Hey, last. ra Gua apa tuh kemungkinan gue?